हेलौ लोगोफोर, ओमफ्रायो ओंखाम संनो नागिरदों नायलांबाय थादो बिदिब्ला ओंखाम संनोसै। आङो दायो ओंखाम संनोसै, माइरंखौ लाबाय संनोसै। संनोसै गेसाव संनोसै। गेसखौ अन होबाय। संबाय जानबाय आङो। ओमफ्राय फ्रिजआव मैगं ओंख्रि दङ बेखौ होनोसै। बे मैगंखौ होनोसै फ्रिजनिफ्राय। बेखौनो खालामनोसै। अनला दाउ ओमफ्राय अनला खालामनोसै सारायाव। मैगं ओंख्रिखौ होनोसै सारायाव। गेसखौ अन खालामनोसै। बेयाव मेवाजों दाउजों संनायखौ गोदौ खालामनोसै। संना दोनखादों नालाय मैयानि। गोदौ खालामनानै जानोसै आरो नै। नाय बेदरजों मेवा अनला। ओमफ्राय बे लेबुखौ दायो आङो प्लास्टिकआव सोनोसै। सुना दोनखाबाय फ्रिजआव दोनसै आरामनो। फ्रिजआव सोना दोननोसै बेखौ। ओइ जेरा मा होनो
이거는 저는 하는 거. Nơi đây đây anh ơi, đứng lại. Nè, nè. Lông này, lông này, hello. Juga, bas nasi. Mama bibir ada nih. Oh. Mana mana ha? Mana bo? Makan. Biskut. Mantan dah biskut lah. No, dari ya. Biskut nang biskut jai ni ye biskut. Ada mana? Hello. No. Biskut sudah ya. Orang jangan nama jangan deh. Biskut rendah. Biskut jaya. Akan saya nak. Oh yang harus menantu itu. Siap saya. Sos siang ni bukan ni. Ni buah zip kena saya boleh. Kemarin man, highway. Buka kisah siang ni. Sensi. इसमें भरेगा अब दीवाना Bukan saya nak dia. Yang sama juga.